नबायथा दैमारि आङो अरां धुपगुरि उपेन्द्रनाथ ब्रह्म मेम'रियेल बड' हाइ स्कुलाव फरायोमोन। आं देग्लायनि मेट्रिक आनजादाव सेथि बाहागोआव उथ्रिसारनो हाबाय। पारसेन्टआ 63.5 मोन। बर'आव 88 आरो ससियेल साइन्सआव 69 आरो जेनेरेल साइन्सआव 70, इंलिसाव 57 आरो हिन्दीआव 54, मेथ्सआव 43। आंनि फरायनायाव आंनि गासैबो लोगोफ्रा मदद खालामदोंमोन आरो आंनि आंगो लोगोनि मुङा बिजित बसुमतारिमोन। बियो क्लास 6निफ्रायनो आंखौ स्कुल लांलाय लाबोलाय खालामनायाव बहुत मदद खालामबाय। आंनि बिजाबफोर लानायाव आरो क्लास लाबा बेगनिफ्राय बिजाब दिहुनना होनाय सोनाय गासैयावबो मदद खालामबोबाय बियो। आरो गासैबो लोगोफ्रा माहाय मदद खालामो। आरो आङो 8टानिफ्राय फुंनि 4टानिफ्राय 8टासिम फरायजायोमोन आरो मोनानि 6टानिफ्राय 8टासिम फरायनाय जायोमोन। ओमफ्राय दायो फरायनोथ' साइन्सआव लानो सानदोंमोन, नाथाय आगोला न'खरनि रांखान्थि आरो आंनि देहायारि अबस्थानि थाखाय साइन्सआव लानो हाथ'ला, आर्ट्सआवनो लानो सानबाय आं। इयुनावथ' साइन्टिस्ट जानो सानोमोन, दायो हाथ'ला। देनां आं आइ आफाखौ मोजां साख्रि लानानै फिसिनो हाबानो जाबाय। लुगैनायालाय मा बुंगोन, माबायदि अनसुंथाइ मोनो? रांखान्थियारि फरायनायाव हेफाजाब होबानो माथो बुंगोन बुंफेराना राव बुंफिनलाय। बेखायनो खावलायदो होनना बुङो। जायखिजाया सरकारनिफ्राय आं बेखौनो खावलायोदि आंनि देहायारि हेंथाखौ जोथोन लानो थाखाय आङो खावलायहरो आरो फरायनायनि रांखान्थि बेलायावबो हेफाजाब होगोन होनना सानो। थारैनो जों मोनसे रंजानाय मोन्दों जे सोलोंथाइयाव बा सोलोंथाइ लानायाव जेंनाया नुजाथियोब्लाबो बे मोनसे देरहासार जानो हाया। दा नैबे बिसयखौ लानानै मोनसे जोङो एग्जाम्पोल होननानै जोङो बुंदों बा जों सानदों आरो बेखौ जों गनायना लादों। दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै नैबे नुबायथा दैमारि फंबायखौ जे बिनि देहानि लोरबांथियाव थाब्लाबो बिथाङा जे सेथि मासि लानानै उथ्रिसार जानो हादों, बे जोंनि थाखाय मोनसे खोब रंजाथाव आरो खोब मोनसे जारिमिन बायदि मोनसे मा होनगोन बेखौ एग्जाम्पोल जादों, दैखोनथि। दा बिथांनि गासै देहानि थासारियाव जों नुबाय, बिथांनि फरायनाय, बिथाङा बड' साबजेक्टआव लेटार लानो हादों आरो माखासे साबजेक्टफ्राव बिदिनो फ्राय 70, 54, 47 बिदिनो मोजां मोजां पार्सेन्ट लानानै गासै 63.5 जौखोन्दो लानानै सेथि मासियाव उथ्रिसार जानो हादों। दा जों दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्ला हिसाबै बिथांखौ बरायनो फैदों, बिथांनाव जों खौरां लांनो फैदों आरो भबिष्यतआव बिथांनिफ्राय जोङो बेखौनो आसा खालामो, बिथाङा जे मोनसे आसा खालामदों जे मोनसे भबिष्यत दानायनि खोथा, जेन' बे मोजाङै जाफुंसार जानो हायो। आरो जोंनि फैबाय थानाय जे फरायसाफोर, यां जेनेरेसनफोर दंबावो, जायफ्रा मेट्रिक लिरगोन, बायदिसिना एग्जाम लिरगोन, बिथांमोननोबो जों मोनसे बे फंबायनि गेजेरजों मेसेज होनो सानदों जे फरायनायाव, जोंनि सोलोंथाइ लानायाव जेंनाया जोंनि देरसिन जानो हाया। जे फंबाया दिनै गावनि देहानि बिथाङा 100% मोनसे देहायारि लोरबांथि, दा बिथाङा बेयावबोदि सेथि मासि लानानै उथ्रिसार जानो हादों। दा जोंनि गोबां गथ'फोर दङ जायफ्रा फिजिकेलि फिटनेस, ब्रेन, मेन्टेलिटि गासैबो फिनान्सियेलि गासैयावबो थिगानो, नाथाय बिथांमोना फरायनायाव समाव गेजेन जायो। दा बैसोर बायदि फरायसाफोरखौ जों आपिल खालामनो सानदों, जेन' बिथांमोनाबो जे फैबाय थानाय जेखि जाया एग्जाम, जायखिजाया
लेभेलनि एग्जाम बा जायखिजाया बे जबफोरनि एग्जाम बेफोराव जेन' बिथांमोना एसे गावखौ कम्पिटिटिभलि खालामनानै जेन' उथ्रिसार जानो हायो आरो बिथां फंबायनिफ्राय जेन' माबा मोनसे सोलोंनानै खाबु लायो जे सोलोंथाइ लानायाव जोंनि जेंनाया देरसिन जानो हाया। दा बेखौनो आं आपिल खालामदों आरो आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबदों। गोजोन्थों। बिथां नयन दैमारि नुबायथा दैमारि बिथांनि जि देहायारि हालोदखौ नुनानै जोङो बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ जों खावलायनो सानदों बा जों डिमान्ड खालामदों दा बिथाङा बा बिथांमोना बिथांनि जे फरायनायाव बिथांनि खरसा पार्टि बा बिथांनि जिथुनाखि थासारिखौ नायनानै माबायदि लेभेलाव हायो मोजां मोनसे पजिशनाव बिथांखौ हेफाजाब होनायखौ जोङो लुबैयो जेन' बिथाङा मोजां फरायनो हायो। जों न'खरनि अबस्थाखौ नुबाय दा न'खरनि अबस्थाया ओरैबायदि मोनसे गाज्रि थासारि जे बिमा बिफा दङ आरो बिबै बिबौ सानै बोराय बुरै दङ दा बेफोरखौ नोजोर होनानै ना खामला मावनो हानाय मोनसे मोजां सुबिदा दं ना माबा मोनसे मोजां सर्सफोर दङ बिथांमोनाव बिदि गैया बिनिखायनो बिथांनि फरायनायखौ जोंनि बिटिआर सरकार बा जोंनि आसाम सरकारा कमप्लिटलि स्पन्सार खालामोब्ला बिथांनि थाखाय बा बे जिथुनाखि फैबाय थानाय जि जोंनि जेनेरेसन बिथांमोननि थाखाय मोनसे मोजां खाबु जागोन बेखौ आङो आसा खालामो।